आगोल खुला माबा नायनायालाय लाजिबायलै आं भिडिअ लानायखौ हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिफ्राय गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय दायो आं नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों मानो थांदो इखौ खोन्थाथ'ला आरोना नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो दायो खोन्थानोसै आं बिदिब्ला थांग्रोनोसै दायो जों थांनो थाखाय रेडि नै आंना लोगोफोरा हाय होनर हाय दायो जों थांसै नायलांबाय थादो जोंजों लोगोसे फिल्म नायग्राफोरा नै थाबाय थाबाय थांगासिनो जोङो दायो दै लाखालायदो ना मादोलै फुजा जाया मा जाया फिल्म नायग्रा माखा फ्रियाव आगोल खुला माबा नायनायालाय थेनथ'नानै माबालायोमोन दे आं गोलैलायोमोन दे बेसेबा खुला गान नायनाय माखायाव लाजिबायलै आं भिडिअ लानायखौ माबायदि जादों एग्जामा सनजि एग्जामा माबायदि जादोंलै इस दायो जों मोनफैबाय नै नायनो जिरायगासिनो जि खोमसि सिखा मानसि माखाया ओइ मासि बिजि नोंलाय खोमसि सिथार दहायनो मोनफैनानै नायगासिनो नामा मोनसे जोबलायलांबाय नामा हायालै हाया देखायथ'वाखै नै सिगाङावनो जना दंगासिनो जोङो नै लोगोफोरा रेडिखा ओइ ओइ बिसना हायनर गथ'आ नै नायनो मालाय दहायनो फैनानै दंफैखुमागासिनो सासेयालाय सासेया ओइखौ खोथालाय जि सिगां हायो न'रन्दो खामानि मावो आरो बे जोङो बारहायनायनि सरकारखौ दा बेबायदि मोनसे हाबाफारिखौ लानांगोन नोंथांमोना मिथिगौ समाजाव फेग्रा मुवा ड्राग्सनि गुबुन गुबुन जेंना दायो जोङो नायनो नेगासिनो दं उननि माखायालाय उननिया बे सुंद' बिबुंथिखौ लानानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय आरो फोजोबनायाव आङो बेलाजि बरगयारि जोंसां ब्रह्म बिथांखौबो नेगासिनो दं जोङो दाबो देखायथ'वाखै नै जोंहा दासो मोनफैदों दायो नायनोसै जोङो दालिया जाबाय लोगोफोर दायो फिल्मा जोब्बाय बांद्राय गोलाव नङाना माने 1 घन्टानि ओरैनो एसेल' बारा आरोना दायो जोब्बाय जों ओंखारबोबाय आरो बायजोआव वाव फिल्मा दासो जोब्बाय नै जोङो जोबखांनानै थाबाय थांगासिनो दङ नै गारि लायनो गारिखौ माने सासे लोगोनि न'आवसो दोनदों आरोना जोङो ओमफ्राय दायो नै लोगोफोरा सिगाङाव थांग्रोबाय जों दासो नै थाबाय बाबो थाबायनो हागोन हाला फिल्माथ' बहुद मोजां जादों लोगोफोर बुंस'हायि नोंथांमोनाबो नायबानो जाबाय बिस फिल्मखौ माखौ जागोन दायो नायना फैनानै जों न' फारसे फैफिनबाय लोगोफोर जि मोनालायबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो लाभ इउ अल बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन